Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा लेटेस्ट मोननै आपडेट लाबोदों बेनो जाबाय आसाम पुलिसनि रिजाल्टनि डेट आरो लोगोसे आरआरबी एप्लाइ डेट सफैजोबबाय बेनो जाबाय ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेट दा बेयाव जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां चान्स मोनसिगोनलाय आरो लोगोसे एप्लाइ खालामदो आरो बेयाव माबायदि प्रसेस दङ आं बेखौ नोंथांमोना डिटेल्सखौ लाबोगासिनो दङ मोनसे शर्ट नटिस फैग्रोबाय जों बेखौ नायगोन जायफ्रा Bodo Job Info official YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा गोबाव खालामा जों फार्स्टआवनो नायगोन बेनो जाबाय आरआरबी साख्रि जेराव दाखालिसो एनटिपिसिआव एग्जाम जाना थांबाय आरो ग्रुप डी हिसाबै नभेम्बराव जागोन बेखायनो लास्ट सप्ता अक्ट'बराव एग्जाम सिटिखौ नायनो हानाय चान्सआ फैनो हागौ दा बेखायनो जों फैग्रोबाय आरआरबीनि गुवाहाटी जनाव मानोना जोङो बेयावसो एप्लाइ खालामनांगौ जन वाइसआवसो खालामनांगौ अफिसियेल नटिसआ बेयाव फैथ'वाखै नाथाय थाबैनो फैसिगोन आरो जेब्ला आरो ग्रुप डीआ एग्जाम डेटआ मिथिखाबाय 17 नभेम्बराव होमबा लास्ट सप्तायाव एग्जाम सिटिखौ नायनाय चान्सआ दङ दानि गोदान आरआरबी एनटिपिसिआव फैदों दा जों बेखौ अफिसियेल मोनसे शर्ट नटिसखौ नायग्रोनोसै जेराव जों डिटेल्सखौ मोनगोन बेनो जाबाय एनटिपिसि ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेट दा बिनि अनलाइना जागायसिगोन 21 अक्ट'बराव आरो लास्ट डेटआ 28 अक्ट'बर गोबां सर्ट टाइम होदों बेखायनो थाबनो एप्लाइ खालामनांगोन एग्जाम फिसा 250 एग्जाम होयोबा जों रिफान्ड मोनफिनो बेखौ जों मिथिखागौ बेखायनो हैनांगौ दा बे पोस्टआ 5810 टेन्टेटिभ डेट मिन्स फिक्स नंथ'वा समजों लोगोसे बारायगोन बेनो जाबाय डिग्री लेभेलाव नाय दा डिग्री लेभेलाव बेखिनिया दङ आरो लोगोसे आन्डार ग्रेजुवेटआव नायोबा 3050 पोस्टआ दङ दा बेखिनि होनाय पोस्टखौ स्क्रिनशट खालामना ला होमबा बेस्ट जागोन आरो दा बिनि 18 इयार्स जानाय लोगो लोगो हायो जों बेखौ मिथिगौ दा डिग्रीआव 33 इयार्स होदों बाट जोंनि एसटिआ होनायनिफ्राय 5 इयार्स बारा जायो अब्ला जोङो 38 इयार्ससिम मोनगोन आरो आन्डार डिग्रीआव नायोबा 18 निफ्राय 30 इयार्सआव जोङो 35 इयार्ससिम एसटि हिसाबै एप्लाइ खालामनो हायो दा बिनिफ्राय फरायनायनोबा जायनोखि डिग्री पास जाबाय मोननैबो पोस्टआव खालामनो हागोन आरो जायफ्रा डिग्री पास जायाखै गोजौनि पोस्ट एबा डिग्री लेभेलाव खालामनो हाया आरो जायफ्रा आन्डार माने एचएस लेभेलाव दङ फरायनाय एबा एचएस पास जाथ'वाखै बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा बेनो अनलाइन एग्जाम जागोन गुवाहाटीआवनो जागोन जन वाइसआव जागोन आरो बेखौ थाबैनो एप्लाइ डेट जायोबा एबा एप्लाइ डेटआ एक्टिभ जायोबा नोंथांमोना माने खनसे भिडिअ होबावगोन आरो दा बेखिनि आरआरबीनि एनटिपिसि गोदान साख्रि ग्रुप डीनि एडमिट होयोबा Bodo Job Info इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोनगोन दायो जों फैबाय एसएलपीआरबी एबा आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव दा आसाम पुलिसनि इन्टारभिउखौ कन्डाक्ट खालामो एसएलपीआरबी मोनसे कम्पानि दङ सिलेक्शन प्रसेस बिथांमोना बेखौ हेन्डेल खालामो दा सिमा बुंखाबाय जे 10 अक्ट'बराव अके नैबे 10 अक्ट'बराव आसाम पुलिस रिजाल्ट फैगोन बेनो जाबाय एसआइनि एसआइआव एबी दङ बेनिफ्राय इउबी दङ आरो लोगोसे फायार सार्भिसेसनि माखासे रिजाल्टखौ होगोन होनना बुंदों अब्ला एपीआरआव जानाय चान्सआ थायो एबा फैनो हागौ आरो दा जों बेखौ मिथिबाय नाथाय कनस्टेबलआ मा जादों कनस्टेबलआ ओरैबादि एसे जेंना दङ जेराव हाइकर्ट नांना दङ दा बे हाइकर्टआ मानि थाखाय नांदों होनोबा माखासे सार्टिफिकेटफोरनि सायाव नांदों जानांगौ एबा हाइकर्ट होदों जानांगौ दा बिनि सायाव प्रपार डिटेल्सखौ आङो रिसार्च खालामाखै नाथाय हाइकर्ट नांदों दा एबी इउबीनि रिजाल्टखौ 10 अक्ट'बराव होनो हानाय नङा बेखौ फोसावबाय नाथाय चिफ मिनिस्टारा गोबां नाजागोन होनना बुंदों हाइकर्टखौ गोबां माने रिक्वेस्ट खालामगोन जे जाहाथे अक्ट'बरावनो माने रिजाल्टखौ होयो आरो दा जिखुनु जाया मोनसे डेट लानाया 20 निफ्राय 25नि एबा 30नि सिगांनो माने जायखिजाया 20नि उनावनो माने प्रसेसखौ एकदम होनो नाजादों कनस्टेबलखौ आरो दा बेखायनो अलमोस्ट टटेल पोस्टआ पुलिस होनोबा अलमोस्ट 6000 पोस्टआ दङ बेखौनो गोबां रानदों बिनि गेजेराव आरोबाव माने एक्स एनडिबि केडेट्सफ्रा 2% मोनदों बिथांमोनाबो माने रिजाल्टखौ मोनफागोन आरो जेब्लानोखि होयो नाथाय कनस्टेबलआ एसे लेट जासिगोन आरो मोनसेल' बाथ्रा बेखौ जोबखांनाय लोगो लोगोनो आरोबाव गोदान पोस्टआ अलमोस्ट 5000नि खाथियाव फैनाय चान्सआ दङ बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जे 2022आव मोनसे आसाम विधान सभा एबा आसाम एसेम्बलि इलेक्सन दङ जेराव सीटआ गासै 126 एमएलए दङ बिनि गेजेराव माने बिटिसिआव 12था दङमोन नाथाय 15था खालामनो नाजागासिनो दङ एबा 15 एमएलए जासिगोन बायदि कन्डिसन दङ बेखौ फिक्स मोनथिथ'वाखै नेक्स्ट लेभेलाव अफिसियेलि फैयोबा आपडेटखौ मोनगोन बाट जायखिजाया आसाम पुलिसनि थाखाय गोदान पोस्ट फैगासिनो दङ प्रेक्टिस खालामबाय था फंबाय बिनानावमोना डिमटिभेट जानाङा गोबां डिमटिभेट खालामग्रा थायो बेखौ इगनर खालामनो रोंनांगौ आरो इउबीनि काटअफआ माने ओरैबायदि जायो फिजिकेलाव दानिया माने जों हमना ला 33 आरो 34 लाबासो सेफ जोनाव थायो थिग बेबादिनो एबी होनोबा 53 आरो 54 गाहाम लाबासो माने एग्जाम होनो मोननायखौ नुनो मोनगासिनो दङ बेखायनो दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामबाय था नोंथांमोना डेइलि खालामाबो जास्ट उइकआव 3 टाइम्स एबा 4 टाइम्स खालाम अब्ला नोंथांमोननिया माने बै समावहाय पुरा साक्सेस जाहैनाय चान्सआ थायो आरो एबा मोजां काटअफ मोनहैनाय चान्सआ थायो दा बेखिनि दिनैनि लेटेस्ट आपडेटआ आसा खालामो भिडिअ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव